बयखौबो खुलुमबाय। सासे फोरोंगिरिया गावनि फरायसाफोरखौ फोरोङै फोरोङै ओरैबायदि गोमोलाङो, ओरैबायदि गावखौ बावगारलाङो, जेन माब्लाबा गावनि मबाइल, माब्लाबा ससमा आरो माब्लाबा गावनि घुड़ी गाननो बावगारबोयो। सासे फोरोंगिरिया जेब्ला जों लेट जाना स्कुलाव सहैयो, जेन अब्लानो जोंखौ 5 मिनिट लेट जाबाबो जोंखौ बाहेरायाव खालामो, बाहेरायाव थानो होयो। आरो बे फोरोंगिरियानो जोंखौ आसि थुयै थुयै ए फर आपेल, बि फर बल ना गिबियै जोंखौ फोरोंजेनो। सासे फोरोंगिरिया गाव साइकेल सालायनानै गुबुनखौ गारि सालायनो हानाय, गिदिर साकरि लानो हानाय, गिदिर सासे मानसि जानो हानायनि उपयुक्त खालामो। फोरोंगिरिया थारैनो थरसे मम बादि, जाय गाव खामनानै गुबुननो सोरां होयो। जेब्ला जों उन्दैयाव स्कुल थाङोमोन, जों आइ आफानि सायाव फोरोंगिरिखौ गियोमोन। थारैनो फोरोंगिरिया जोंनो जेसेबां दिनैहालासै जेरैबायदि जोंनो गियान होबाय, जोंखौ फोरोंबाय, बेनि अनगायै जों फोरोंगिरिनो जेबो होनो हायाखै, जेबो होनो हाया। दिनैनि गोथार फोरोंगिरि सानाव आं आंनि जिउआव मोनबोनाय बा आरो गुबुन फोरोंगिरिफोरखौबो गोसो गोरबोजों अननाय, सिबिनाय आरो मोजां मोननाय बावहरो। नोंथांमोना जेरावखि थाया मानो, जि खामानिखौनो मावा मानो, इसोरा नोंथांमोनखौ अराय खुसि लाखिथों, आलो गोजोन लाखिथों, नोंथांमोननि आयुखौ गोलाव खालामथों। आंनिफ्राय गासै फोरोंगिरि नोंथांमोनखौ हेपि टीचार्स डे खुलुमबाय।